खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां BodoNews रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया आसामनि धुबरी जिल्लानि बिलासिपारा रेभिनिउ सार्कलनि अफिसार सिनियर एसिस्टेन्ट महबूब माल्ला मुंनि अफिसारा आयेन बेरेखायै रां नाजावबाय थानाय समावनो हमजादों होनना गुबुन रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं मैया सुनिबारखालि थामहिनबा बिश्वकर्मा फुजानि दिनखालि झारखन्ड हादरमायाव दावबायारिफोर गाखोनाय गंसे बासआ दालांनिफ्राय सिवान दैमायाव गोलैलांदों होनना द टाइम्स अफ इन्डिया निउज कमिटिआ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला दावबायारिफोरनिफ्राय सा 7 दावबायारिफोरा जिउ गोमादों आरो सा 13 जन दावबायारिफोरा जखम जादों होनना फोरमायदों। जखम जानाय दावबायारिफोरखौ गुबुन देहा फाहामसालियाव गोख्रैनो थिसनदों होनना खौरां मोन्दों। दैमायाव गोलैलांनाय बासआ गिरिडीनिफ्राय रांचीसिम थांगासिनो दङमोन होनना रादाबनिफ्राय मिथिदों। थामथियाव दं मैया फट' दिखांबाय थानाय समावनो 3 थाला बिल्डिंनिफ्राय सासे सिख्लाया गोलैदों होनना News18 आसाम मुंनि रादाबाव फोरमायदों। रादाबनिफ्राय मिथिनाय बादिब्ला गुवाहाटीनि सान्दिमारिनि नाजबिन सुल्ताना मुंनि सासे सिख्लाया 3 थाला बिल्डिंनिफ्राय फट' लाबाय थानाय समावनो गोलैदों आरो गोब्राब जखम जानायलाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव दं मैया आसामनि जरहाट जिल्लानि मेडिसिन इन्सपेक्टरखौ ब्रिबारि अफिसारा हमदों होनना खौरां मोन्दों। रादाबनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथां जानमानि कलिता मुंनि जरहाट जिल्लानि मेडिसिन इन्सपेक्टरा फार्मासि खुलिनायनि लाइसेन्स बानायनायनि थाखाय सुबुंफोरनियाव रां लाखोमानायनि दायाव ब्रिबारि अफिसारजों खाजादों होनना News18 आसाम मुंनि रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। बाथियाव दं बाक्सायाव सासे सुबुंनि जिउ खहा, मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 7 सुबुंनि जोखोम। मख'जाथावदि बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिङाव थानाय खैरानि सोमलिगुरि गामिनि रबिन्द्र बर'खौ हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै जिउ फोजोबलाङो। लोगोसे बे एखे गामियावनो धनपति बर', अनिल दैमारि, परेश बर', थेंगोना मुसाहारि, सलेन बर' मोनखौबो गाग्लोबनानै जोखोम खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायनाय जाबाय होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियावनोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।